खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। प्रियाखौ बुथारनाय दायाव हमजानाय साबाखौ चिरां बिजिरसालिया दायनिफ्राय उदां खालामबाय। नैथि फेज बिसायख'थिनि सिगां भारत बांलादेश सिमाखौ होथेबाय। बरपेटानि मानदिया थानायाव लकआप सिङावनो सासे कयदिया थैनायनि उनाव जेंनायाव गोग्लैदों बिबानाव थानाय पुलिस अफिसारा। सालबारिनि पकुवामारियाव पल्ला दैमायाव आइजोनि गोथै देहा बोखांदों। गसाइगावनि जारागुरियाव एनडिए दोलोनि बिसायख'थि फोसावदिं मेल। नैथि खोलोबनि बिसायख'थिनि सिगां जौजों लोगोसे सा 9 ग्रेप्टार। सराइदेवआव गारिजों सौग्रावनानै सासे आइजोनि जिउ खहा। मेघालयनि सासे सुबुंखौ नकल रांजों लोगोसे हमदों। सोरखारनि बिथोनखौ खेरखेरायै सानै एसीएस अफिसारखौ सासपेन्ड खालामबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। (2014) मायथाइयाव चिरांनि खुंग्रिं ओनसोलाव 16 बोसोर बैसोनि प्रिया बसुमतारीखौ बुथारनायनि दायाव हमजानाय बारग' एनडिएफबि-एसनि साबा दायनिगिरिखौ दायनिफ्राय उदां खालामबाय चिरां जिल्ला बिजिरसालिया। दायनिफ्राय उदां खालामजानाय एबा हमजानाय साबानि मुङा फारियै नेमब्रत बरगयारी, आनान ब्रह्म, लेब' बसुमतारी, धनन्जय दैमारी आरो सोमखोर बसुमतारी होननानै मिथिहोदों। अदेबानि गुबुन साब्रैखौ दासिमबो दायनिफ्राय उदां खालामनाय जायाखै। दायनिफ्राय उदां जानो हायै बारग' एनडिएफबि-एसनि सोद्रोमाफोरा जादों फारियै बिष्णु गयारी एबा जि बिदाय, लासित नार्जारी, बुद्ध मुसाहारि आरो बिनद मुसाहारि एबा एम बाथा। मख'नो गोनांदि गासै सा 9नि हेंथायै पुलिसनि सिआइडिआ चिरां जिल्ला बिजिरसालियाव चार्जसिट गथायदोंमोन। बिसोरनिनो साबाया दिनै दायनिफ्राय उदां जाबाय एबा रेहाय मोनबाय। लकसभा बिसायख'थिनि सिगां भारत बांलादेश इन्टारनेशनेल सिमाखौ फांथेनाय जाबाय, जाहाथे नसुं हादर बांलादेशनिफ्राय फैदेरनानै भारतनि बे लकसभा बिसायख'थियाव गुलुं गुजुं खालामफैनो हाया। बेनिखायनो बिपिएफ आरो बर्डार पुलिसआ गोख्रों राहा लादों। मख'नो गोनांदि भारतनि भटारफोरा बर्डार फेन्सिं बारलांनानै बांलादेश फारसे माखासे दंहैयो। बिसोरनि थाखाय इन्टारनेशनेल सिमा ओनसोलाव गासै मोन 80 पलिं बुथ गायसंनाय जादोंमोन आरो बिसोरखौ भट होहोनाय बिबानखौ बिएसएफनो होनाय जादों होननानै सिनियर पुलिस अफिसारा मिथिहोदों। बरपेटा जिल्लानि मानदिया थानायाव लाब्टार रहमान मुंनि सासे कयदिया थानानि लकआप सिङाव गावखौनो फोथैनानै लानाय जाथाया बिबानाव थानाय पुलिस अफिसारखौ जेंनायाव गोग्लैहोदों। मख'नो गोनांदि रायजोनि अजदआव लाब्टार रहमान मुंनि बेंक सीएसपी सामलायग्रा लाब्टार रहमान मुंनि सासे सुबुंखौ मानदिया पुलिसआ हमनानै लाबोदोंमोन। जाथायनि उनाव बरपेटा मेडिकेल कलेजाव लांदोंमोनब्लाबो डाक्टारा लाब्टार रहमानखौ जिउ गैलिया होननानै फोसावो। जाहोनाव मानदिया थानानि बिबानगिरि एसआइ सुस्मिता बरुवाखौ रिजार्भ क्ल'ज खालामो आरो गुबुन सासे कनस्टेबलखौ सासपेन्ड खालामो। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय पकुवामारियाव पल्ला दैमायाव गोजौबाय थानाय थासारियाव सासे आइजोनि गोथै देहा बोखांनाय जाथाया ओनसोलाव गोख्रों सोमोनांहोदों। मख'नो गोनांदि सानजौफु समाव पकुवामारि गामिनि रायजोआ पकुवामारि गेजेरजों बोहैलांनाय पल्ला दैमानि दैयाव बैसोगोरा आइजो सासेनि गोथै देहा गोजावनानै थानाय नुनानै पुलिसनो खौरां हरो। गोथै देहाखौ पुलिसआ बोखांनायनि उनाव गोथै पकुवामारि गामिनि किशोर सत्रधरनि बिसि 50 बोसोर बैसोनि गुलाबी सत्रधर होननानै सिनायनाय जादों। बे आइजोनि गोथै देहाया पल्ला दैमायाव बोखांनाय जाथाया रहस्य गोनां जादों। क'क्राझार बियाबाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ देरहासार खालामनो थाखाय इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनि मावथिफोरखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खामानि मावनायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो दिनैबो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 4 नं जुमदुवार बियाबनि सिङाव थानाय जारागुरियाव घस राजबंशी हारिनि रायजो राजाफोरखौ लानानै सावरायलायनाय हाबाफारि खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव रायजो राजाफोरा एनडिए दोलोनि बिजाथिनो मानो भट होनांगौ बेखौ
रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारिया गुवारै फोरमायनानै होयो। रोनगोरा नार्जारिजों लोगोसे MLA चिरन बसुमतारी, BTRनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि, मिरु UPPL दोलोनि नेहाथारि समनाथ नार्जारि मोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। आसामनि कामरुप मेट्रपलिटान जिल्लायाव बुधबारखालि आयेन बेरेखायै जौ बानायनानै दिहुननानै बाजाराव फाननायनि दायाव सोमोन्दो थानाय गासै 9 दायनिगिरिफोरखौ हमनो हादों। फैनो गोनां नैथि खोलोब लकसभा बिसायख'थिनि सिगां गोख्रों नोजोर होनानै पुलिस बिफान आरो एक्साइज बिफाननि मावसुमाफोरखौ बांसिनै बारायना होनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो कामरुप मेट्र' जिल्लायावबो थांनाय हप्तानिफ्रायनो गोख्रों नोजोर होनायनि जाउनाव रैखाथि बिफाना 1598 लिटारनि पिटिका जौ, 15460 किल'ग्रामसोनि जौ बानायग्रा मुवा आरो गासै 69 लिटारनि बिलाथि जौ जब्द खालामनो हानाय जादों। बेनि अनगायैबो सिग्रोमनायनि गेजेरजों बै जायगायाव पिटिका जौ बानायनायाव गोनां जानाय 28 रोखोमनि गोथां बेसादफोरखौ खहा खालामनानै होनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि चराइदेवआव दिनै सानजौफु समाव गंसे गोख्रैयै खारबाय थानाय गारिजों हरखाबै सौग्रावनायनि जाहोनाव दुखुनांथावै सासे आइजोआ जायगायावनो जिउ खहा जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आइजोखौ सौख्लायखांनायनि उनाव खाबु लानानै ड्राइभारआ गारिखौ लानानै लोगो जाथाय जानाय जायगानिफ्राय खारखोमादोंमोन। जायगानि सुबुंफ्रा आइजोखौ सौख्लायनानै खारनाय गारिखौ महेन्द्र बलेर' होननानै सिनायनो हादोंमोनब्लाबो गारिनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ सिनायनो हास्लाबाखै होननानै फोरमायथिदों। बे हरखाब जाब्रबथायाव दुखुनांथावै जिउ खहा जानांनाय आइजोनि सिनायथिखौ सुशीला मुदा होननानै मिथिनो मोननाय जादों। आसाम मेघालय सीमा सेराव नांजाबनानै थानाय दुधनैयाव दिनै सानजौफु समाव सासे सुबुंखौ सन्देह खालामना हमनानै बिनिफ्राय माखासे नकल रां जब्द खालामनो मोननाय जादों। हमजानाय दायनिगिरिखौ मेघालयनि सानजा फारसे थानाय सानजा गार' हिल्स जिल्लानि सांस्कर गब्लिन ममिन 30 बोसोर होनानै सिनायथि होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दुधनैनि दामरा हाथायाव नकल रां लानानै गय बायनाय समाव मिथिनो मोननानै जायगानि सुबुंफोरा हमनो मोननाय जायो आरो जायगानि पुलिसनि आखायाव गथायनानै हरनाय जायो। दायनिगिरिनिफ्राय 500 रांनि नकल बान्डलखौ गासै 3 मोननाय जादोंमोन आरो जब्द खालामनो मोननाय रांखौ नोगोद 1,41,000 रां होननानै फोरमायथिदों। सोरखारनि बिथोनखौ नेवसिग्रा आरो खेरखेरायै सानै ACS अफिसारखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामबाय। ACS अफिसार पिंकी दत्त आरो जर्नाज्योति पाटगिरिखौ सासपेन्ड खालामबाय। ट्रेन्सफार खालामनाय जायगायाव जयेन खालामहैयाखैमोन बै सानै सोरखारि अफिसारा। रिपर्ट बायदिब्ला पिंकी दत्त आरो जर्नाज्योति पाटगिरिया गोदानै ट्रेन्सफार हरनाय जायगायाव जयेन खालामालासिनो सुटियाव दङमोन। मख'नो गोनांदि पिंकी दत्तखौ थांनाय बोसोरनि 9 डिसेम्बर खालिनो हाइलाकान्दि जिल्लायाव ADC महरै ट्रेन्सफार खालामनाय जादोंमोन। नाथाय पिंकी दत्तआ 21 डिसेम्बरनिफ्रायनो सोमोनांथावै सुटियाव दङ। गुबुन फारसे जर्नाज्योति पाटगिरिखौबो बिश्वनाथआव ADC महरै ट्रेन्सफार खालामनाय जादोंमोन। जर्नाज्योति पाटगिरियाबो गोदानै ट्रेन्सफार खालामहरनाय जायगायाव जयेन खालामासिनो सुटियाव दङमोन। जाउनाव सोरखारनि बिथोनखौ खेरखेरायै दायाव बै सानै सोरखारि अफिसारखौ सासपेन्ड खालामनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।